गोजां बोथोरबाथाय थुसि लथा सुनांगौआ खम जारला आखाइ आथिं सुखोलांजोबो हिनजाव गैयाबाथाय बिराद जारलालै बे खि जाग्रा हिनजावाबो सोरजों खारफालांखो गोगोम खस्थ' मोननाय बादि मोनबायलां आइयो बे फिसालायाबो साला सैमाया हिनजावबो लाबो माबो लाबोआ हिनजाव लाबोनायबालाय एसे खामानिफ्रा रेजेंसिगौमोन ओरैबादि जारला खामानिबो मावा दामानिबो मावा ओरैनो उन्दुनाय ओरैनो जागारनाय ओरैनो बेरायद्लानाय ओइस माबायदिलै आजिखालिनि सेंग्राफ्रा अलसिया फिसालाफोरखौ मा बुद्धि मा खामानि मावहोनो हानांगौ होनना बुङोब्ला हिनजाव होनांगौ आरोखि हिनजाव होब्लासो खामानिखौ मावो आरोखि सोरबा आरो सोरबाथ' मावथायबावा हिनजाव लाब्ला आरामसे उन्दुसिनानै थायो हिनजाव लाग्रोनो थिननाया माबा बाइकसो लायग्रोनो नागिरलायबाय मा जानांगौ जाखो बिदिजों बासिराम बाइक बायनानै लायनो नागिरनाया मा दाबो लायदिया नोंलाय नांला आफा शरुम थांनांलायला सेकेन्ड बाइकखौनो लाखाबाय आं 60,000नि सेकेन्ड हेन्ड लादावनाङालै उनाव गासिबो जिनिसखौनो सेकेन्ड हेन्ड मोनलांजोबगोन नोङो हा ओमफ्राय लेपटपखौबो सेकेन्ड हेन्डखौनो लाबाय आफा मा बाइकखौबो सेकेन्ड हेन्ड लाबाय लेपटपखौबो सेकेन्ड हेन्ड लाबाय हिनजावखौबो सेकेन्ड हेन्डखौनो लादों नों जाम्बा होद आफा मा जानला मोनला नालाय हिनजावखौलाय बोरै सेकेन्ड हेन्डखौ लालाबायनांगौ जाखो मा लाबालाय ला गासिबो जिनिसखौनो नों सेकेन्ड हेन्ड लाबायब्ला हिनजावखौलाय मानो सेकेन्ड हेन्ड लाजानांगौ जाखो ओमफ्राय माखासे आग्लायनाय फैसा बहा थांखो ओइ बे आग्लायनाय फैसाखौ गवायाव बेरायनोसो दोनबाय आं ए बुजिबाय आं हाबा जानायनि सिगां एक्सपिरियेन्स लानो नों गवायाव बेरायहैनोसै आरोखि गवायाव जा मोजां सिख्ला दंलै आफा ओरैबादिखा होद आफा नोंना मा खालि नेगेटिभल' साननायब्रा आंलाय मा सिख्लाबो नायनो थांनांगौ जाखो आंलाय बेरायनोसो थांनो नागिरदों दा नैबे नोमफाया नेगेटिभखौ साना खालि पजिटिभखौल' सानो दे नोंजों लावफायानो रा आफा नोंबो आमेरिकानि ब्लु कलेजावसो फरायनायब्रा माथो सानदों नोंलाय जाम्बा नैबे नोमफाखौ खुसिलायबाव मानसिया आमेरिकानि ब्लु कलेजाव फरायदों होननायखाय ओरैहाय मा होननाय जादों खुनु खबरानो गैयालै होद जारलालै आफा जोंबो बुजिखादों नों मानो गवायाव थांनो नागिरदों नों हाबा जानायनि सिगां एक्सपिरियेन्स लायग्रोनो नागिरदों आंनिब्ला थां बेटा थां हेल' आइ मबेसिम मोनफैखो नै आयै लामायाव टट' नेगासिनो दं आङो टट'आनो गंसेबो गैया दाबो थाबायबोदो आइ बे ससेखौ र' आइ दसे नेबावनोसां मोनाबा थाबायलांसां औ दे थाब फै सोर सिख्लाफ्रालाय सोरखौ नेबाय थाखो बेलाय र' थांदेरनां नानि सोरखौ नेबाय थाखो नोंलाय ए आदै आं टट'सो नेगासिनो न'आव थांनो टट'खौनो गंसेबो मोनाखै हाब बिदि जादों होनबा ओमफ्राय नानिया मा गामिनि आं गलादाङिनि आदै ए आंबो बे गलादाङियावनो थांनो नागिरखादों टट'खौ नेब्लाबो मोनाखिसैबालाय माथो खालामबावनो आं थांखागोन ना आंजों फैफादों ए थौ बिदिबा आदै थांफानोसै आंबो थौ गाखो जाबायना लाखिदो आदै जोंना न'आ बैनो ए मोनबाय ना औ है नानि आं बिराद दै सोखांबाय दै लोंलांनोसै नामा आङो नोंसिनाव एसे ए थौदो ना होमबालाय फैदो आदै आयै नै आं सफैबाय ए आइ सफैबाय जाव माथो आंनि एक्सोलाय फैबायलै बबे जायगायाव सफैफ्लांखोलै आङो मा खालामबावनांगौ दे दाना आयै आंखौ नैबे आदैयासो बाइकजों लाबोफादों ससे नै माथो आंनि एक्सट्रा जुसलाय आयै माखौ सानबाय थाखो नोंलाय आलासिनो जिरायनो सियार लाबोदो नांथ'ला नानि दे जिरायथ'ला आंहा बाहेराव एसे इमारजेन्सि खामानि दं थांसां लोंनो होननाया आदै नांला नांथ'ला र' लायनि आं नाङा आं थांसै दे होमबालाय हाय आदैलाय माखौ नायगुमबाय थाया थोद जाम्बि जेबो नङा माखौ नायगोमोनबाय थाया आंलाय ओमफ्राय बाबु दगाया हस्टेलनिफ्राय माला फैगोन आयै
सानब्रै नांबावगोननो बाबुमोना बन्द' मोनो बिनि उनावसो फैगोन। ए माथो ओंख्रि संखो ओमफ्राय आयै? सबायजों दाउजोंसो संनानै दोनदोंमोन आं आइ। थांदो जाहैदो आथिं आखाइ सुनानै। दे होमबालाय आयै। एथ' गोबावनि उनाव दिनैसो नुबाय आं राजुखौ। बबे खनायाव थाखोना थायामोन बेलाय फाग्लाया। हाब आफा मा मावनानै फैनायनि एथ'राब दै लोंज्रांलाय? दाय जाम्बा नों मा मिथिगौ? घटना जादों मोनसे घटना। मा घटना जाखो आफा? घटना ओरैबादि जादों थारमाने आंनि गोदोनि गोसोथोनाय एक्सनि फिसाजोखौ दोनलांनो थांदोंमोन आं। दोनलाङैनो दाना बिमाखौसो ग्राव लोगो मोनहैदों। बिदिसो जादों होनबा घटनाया आफा? हौलै आफा बिदिनो जाथारदों। ओमफ्राय आफा फिसाजोआलाय मादिथोमोन? आयु बुंनाङा आफा ओरैबादिखा मुथा मुथि माराथप आरोखि जेरै बिमा जेरै फिसाजो आरोखि है गावदांनाखा। होमबालाय आफा बेखौनो बिहामजो लायगारनोसै नामा? ना मा होनो? थोद जाम्बा हामा एक्सनि फिसाजोसो आंहा लासिंसिं जागोन। नाङा। हा माथो जाखोरा आफा? नों बिमाखौ मोनाखिसै फिसाजोखौ आं लाबोनोसैना। थोद जाम्बा र'लै एसे सानग्रोनि आङो हो। थारमाने गाब्रायनाङा उनाव गासिबो जाजोबगोन। नों नोंनि खामानिखौ एसे एंगेज जाथ'हैदो। आं एसे सानग्रोनि आरोखि मोजांनो हा। दे बारा सानग्रो नाङा दे ओमफ्राय। बहा लानानै थांखोलायरा बाइकखौलाय? कलेजाव थांनांगौ मोनसिखानानैबो गावसो माबा सेंग्रा गोरलै बायदि लानानै बेरायबाय थायो। दार मासथिनि जालालै बे बोरायजों। टाइमाबो जाबायनो कलेज थांनांगौआ। हैस फनखौनो खालामनांसिगोनलै। फनखौनो हमबावासै नुबाय दा। हा बाइकखौ लानानै अफाय थांबाय थायोरा आफा? मोनथिखागौ नोङो आंना कलेज थांनांगौ होननानै। टाइमा जाबायना नै। थोद जाम्बा गामियाव एसे बेरायग्लांला हैदलाबायदोंमोन आं। बेरायहैनाया बे दाखालि नेक्सफोरखौसो नायाखैथ'? थोद जाम्बा नायाखैलै माने एक्सखौ नायदलाबायनांगौ जाखो? आरो नुबाय लंपेन्ट गस्लायाबो आंनिखौसो गानलांबावदों। माथो आंनिफ्रायसो देनजारसिन जासिनबाय नों माथो आफा? बिफा फिसाला गानलायनायालाय माथो जाखो? जेबो नङा आरो कलेजाव थांला नोङो? होद थांला आङो। थांनांगौ समाव अफाय बेरायहैयो। दासो समाय बारनानै थांजावगौ नामा? गोदाव सोराव। दे बिदिब्ला गोसोसो जाहैबाय बियो गावबा गावनि। बिदिब्ला गाबोनफोर थांदो। बेरायहैदो बहा बेरायहैयो आंहा बेरायखांबाय। आइदै मा जाखो आंनि खर'आ? आइदै बावसो दसे जिरायगानोसै नामा आङो? आइदै हाब मा जाखोब्रा बेलाय? ओइ मादै मा जादों मादै? आइदै खर' बोरैबा मोनदों, खर' सादों। आयौ बिदिसो जादों। थ' बिदि जिरायजायाथ'। जोंनाव दसे रेस्ट लायनो फै। सिखारथ'। ओइ आफा दे बाव जिरायदो मादै दसे। ओइ आफा दै लाबो दै। हाब मा जाखोब्रा मा जाखो? मा दै नांलाबायनांगौ जाखो? मा जादों? सोर लामा सामानिफ्राय मा जारलाबायनानै फैलाबायो गोदाव सोराव? मा जायो मा लोङो? गावबा गाव देहाफोरखौ नायनांगौलै, जोथोन लानांगौ। जाव माथो सनिथासो
बोरै बहा लोगो मोनबोलायखोब्रा बेलाय ला सिं सिंनो थाङालां खाथियाव मा खालामबावनांगौलां दाना ला सिं सिं बहा थाबावनांगौ आं ओइ आफा दैखौ मानो लांफिनखोरा थाब लाबोद' ओइ नोंनो लांफैदोब्रा माथो थासा नों लाबोदों नोंनो लांना हैदो लोंहोहैदो आरो माथो आंखौ नांबावगौ जाखो बावलाय ए जालालै बेजों थाथ' दे मादै सैद लाबो जगा दै लोंनो नामा मादै ए बेथ' राजुसो होमबा एसे आराम मोनबाय नामा मादै औ बाबु ओमफ्राय नों राजुनिसो फिसाला नामा नै आफाखौलाय बोरैथो सिनायलायखोरा बेलाय माखौ सानखो बाबु ए जेबो सानाखै मादै औ आं बेनिनो फिसाला होमबालाय बाबु थाथ'दो नामा दसे जिरायबावदो नामा मादै खर'आ बारा थिग मोनाखैबा मा दाबो थिनहरै जाखोब्रा बेलाय माबा माबिसो रायलायबाय थाबावबाय सोंबावबाय दे होमबालाय बाबु एसे मोजां मोनखाबाय थांनोसै आं थाथ'दो दे मोजाङै थांनो बिदिब्ला मादै दे लाइ साला बहा लोगो मोनबोआ नोंलाय बेखौ बहा लोगो मोनबोआ हा नोंहालाय माखौथो लाजिनानै एब्रायना थालाबायखो बेनो जाम्बा बेनोमोन आंनि गोदोनि एक्सआ मा बेखौनो दासो खोन्थाबाय नों आफा दहायनो खोन्थाबानो जायोमोन रा हा खिथानो आंहा लाजिनानै मा जादों नोंहा गोदाव सोरावसो होनलाबायदों बबेनिफ्राय खनलाबायनानै मोनबोयो बेफोरबायदि मानसिया एबार हले थिग जाबायलै आफा लाइन मारिनो सिनायजाखाबाय आंहा बेलाय नोंनि गोसोसो रायलायो ना मायो खिन्थु जोंहानाव लाबोनो हाया दे बेथा होनखायो आं दे जागोन आफा बेखौ नोंखौ टेनसन नाङालै आं दंना बेखौ दे खिन्थु जानला मोनला नङा हा सिङाव हाबैदो आं एसे हाथायाव बेरायहैनोलै दे जागोन सिमलटाफु बाजाराव गारिफोरखौबो नेबाबो मोना नांगौबालाय मोनगोन नामा गारिफोरखौबो दारमासनि गारिफोरखौ नाङाबासो मोनलाबायो नांगौबा मोना गारिखौनो एसे गोजान थाबायबोनांबाय आङो मेंसिला जोब्बायसो उफ आइयाबा मा ओंख्रि संना दोनखोलै गोग्गोम ओंखाम फैखाबाय आयै ओइ आब' सफैबाय आङो ए बाबु सफैबाय औ सफैबाय माथो एफा गोबाव जाया गारियानो गंसेबो गैया थाबायनासो फैनांबाय आंहा ओमफ्राय आइयालाय नै आयं रमा मोनावसो बेरायनो थांदों न' बेगा दोनहैदो ए माथो आंना फिसा हौवा सफैबाय माजोंथो फैखो आफा थाबायनासो फैदों आङो गारियानो गंसेबो गैया आंनाव फन खालामहरबानो जायोमोन गारि फाथायहरगौमोन ना आङो खालामखादोंमोन ना आङो 6 बार माने फन खालामदोंमोन आङो माथो हमाखैनो ए मबाइलखौनो न'आवसो गालांफ्लांदों आफा हनै नोमायाव रमानाव बेरायहैनोसो थांदोंमोन आं थांदो दुगैस्र'हैदो आफा ओइ बाबु मा आच्छा बे सनिथाया न'आव दंना गैयाथाय मानोमोन न'आवनो दंथ' मानि बाबु बे सनिथाया आगोलनि आंनि गोसोथोनायमोन नालाय थारमाने आंनि एक्समोन आरोखि आङो माने बेखौ सम सम गोसोखाङो नालाय ओंखायनो नायलांनो होननानै सानदोंमोन आं मा ओइ सोरनि सिगाङाव खोथा बुंनाय बायदि मोनदों आंखौ सिनायदों नों आंखौ सिनायदों सनिथानि फिसालासो आं सनिथानि जाव सोरनि सिगाङाव मा होननांगौ होनफ्लांखोलै आंला सोरनावबासो सोंफ्लांबाय आगानबो दाहैखा नों नङाबा जारला दं थै नङालै बाबु ओरैनोसो होनदां दसे हाबनानै थांसैब्रा थारमाने आगोलाव सिनायलायनायसोमोन देलाय एसे आगान होलांलाय लाजिया नों दासिमबो बोरायलायनानै एक्सखौ गोसोखांबावनो थै बेखौलाय आंल' गोसोखाङालै सम सम गावबा गाव एक्सफोरखौ बयबो नायनो लुगैखायो हाबा जाखांब्लाबो नोंबोथ' देनांहाय नोंनि एक्सखौ गोसोखांगोन नायनो लुबैगोन
आंल' गोसोखाङाना बयबो गोसोखांखायो ओइ गोख्रै थांबा थां नोङो नङाब्ला दोक्को दोक्कोसो मोनलांगोन नोङो मासे खर' गरम सेंग्राब्रालाय बिमायाबो आगोलाव गोसोनाय समाव बेबायदिनो सर्ट बर्डमोन ओइ मा होनोलै नोङो जेबो होनाखैलै मा होनलाबायनांगौ आंलाय गोख्रै ओंखारलां नङाब्ला आथिङाय बुफायना हरजोबगोन आं थोस मासे आदा फाग्ला गथ'ब्रालाय बिमाया लाना खारजाबासो थिग जागोन बियो ए मा होनोलै मा होनो लावथिलायबो बिराद जानला मोनला खोथा रायलायफैग्रा बियो फैबावबा नोंखौ जोथारगोनलां ओइ आफा हा मा खारलाबाय थाखो नोंलाय माबालाय आफा बे सनेथ'मोनाव थांनो होनना फैदोंमोन आं दाना फिसालाखौ ग्रोब लोगो मोनबाय आंहा फिसाला होनना मोनथियाना बेनाव सोंफ्लांनानै स' खिथाना होफ्लांजोबबाय आंखौ जा होसोहरबायब्रा आइयो बिदि जाबाय नोंबो दासिमबो सेंग्रा गोरलैफोर बादि नालाय ब्रा हे बेखौ बारा होदो होमबाथ' आफाया हिनजावखौ रायलायना होनो हामानाय नंला आंनो बे खर' गरम फिसाला थाफैनायाव नों रायलायनो हाबावो जा होमबा एसे खायदा बायदा खालामनानै उनाव रायलायफिनाबा थ'दो गाखोदो बिदिबा थौ